खुलुमबाय बियो बडोलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। निजामुद्दिनाव बाहागो लानाय सासेबो सुबुङा सोरखारजों फोनांजाबाखै बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। निजामुद्दिननिफ्राय फैफिननाय नखरनि सोद्रोमाफोरखौ क्वारेन्टाइन खालामबाय। गिबि मन्थ्रिनि आराध्य निधियाव रायजो बेंगिरिया दानसेनि दानबान्था गथायदों। धुबुरीयाव सा 25 सिनाय मोनै सुबुं हमदों। गलपारानि माखासे गामिफोरखौ खाथेनो जिल्ला बेंगिरिया बिथोन होबाय। नैथि टेस्टआवबो डनाल्ड ट्राम्पनि कर'ना भाइरास रिपर्टआ नेगेटिभ। 53,000सिम बांबाय कर'ना भाइरासजों थैनाया। डिब्रुगड़आव दासिमबो कर'ना भाइरास गैथ'आ। दानिया आबुं रादाब। दिल्लीनि निजामुद्दिनाव बानजायनाय इस्लाम धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लाना आसामाव गिदिंबोफिननाय सासेबो सुबुङानो रायजो सोरखार आरो सावस्रि बिफानजों फोनांजाबाखै। बबेखानि निजामुद्दिननिफ्राय आसामाव फैफिननायनि उनाव सासेबो सुबुङानो डाक्टारजों फोनांजाबाखै आरो सेल्फ क्वारेन्टाइन खालामाखै। बे दाबिखौ दैखांदों आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि निजामुद्दिनाव बाहागो लाना फैफिननायफोरखौ सोरखार आरो सावस्रि बिफानजों फोनांजाबनो आरो गावखौनो सेल्फ क्वारेन्टाइन खालामनो गले गले खावलायनाय जादोंब्लाबो बे समाव निजामुद्दिननिफ्राय फैफिननायफोरा खारखोमानानैसो दं। जायनि जुनै आसामावबो कर'नानि समखिनाया गोख्रोंसिन जाबोदों। बेखौबो मख'नो नांगोन दि निजामुद्दिनाव बानजायनाय इस्लाम धोरोमारि हाबाफारिफोरनि गेजेरजोंनो कर'ना भाइरासआ भारत हादराव बेफ्रुसारदों। दिल्लीनि निजामुद्दिननिफ्राय आसामाव फैफिननायफोरनि नखरनि सुबुंफोरखौ रायजो सोरखारा क्वारेन्टाइन खालामबाय। गुवाहाटी नोगोरमानि सुरुहोजाय स्टेडियामनि गेलेग्रा फोथाराव बानजायनाय टेम्परारि देहा फाहामसालियाव निजामुद्दिननिफ्राय फैफिननाय सुबुंनि नखरनि सोद्रोमाफोरखौ थांनाय हराव आलादायै दोनहैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजोआरि सावस्रि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया थांनाय हराव सुरुहोजायनि फोथाराव नुजाथि हैनानै साखाथि फाखाथि ओनसोलनि रायजोफोरखौ गिनो नाङा होननानै खावलायहैयो आरो गासैबो रैखाथियावनो थागोन होननानैबो खोथा होयो। बबेखानि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया नलबारियाव फैनानै कभिड-19 पजिटिभ मोननाय सुबुंनि नखरनि सोद्रोमाफोर आरो बिजों लोगो हमनाय साफ्रोमबो सुबुंफोरखौबो सुरुहोजाय स्टेडियामाव लानानै थाङो होननानै हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव टुइट खालामदों। आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखिया गावनि दानसेनि दानबान्थाखौ कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिनो दान होबाय। रायजो बेंगिरिया गावनि दानसेनि दानबान्था 3,50,000 रांखौ गिबि मन्थ्रिनि आराध्य निधियाव दान होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिस्तिबारखालिनो रायजो बेंगिरि जगदीश मुखिया 3,50,000 रांखौ गिबि मन्थ्रिनि आखायाव गथायनानै होयो आरो कर'नानि हेंथायै जुजिनायाव सोरखारनो फेरलेबसे मदद होयो। बबेखानि रायजो बेंगिरिनि अनगायैबो गोबांसा सुबुंफ्रानो गिबि मन्थ्रिनि आराध्य निधियाव दान होनायनि बागै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय हादोरनाङै लकडाउन खालामनाय समावनो थांनाय हराव सिनाय मोनै सा 25 सुबुंनि मोनसे दोलोखौ धुबुरीयाव हमनो हायो पुलिसआ। धुबुरीनि सेनपारा रेलवे क्रसिंआव बै सा 25 सुबुंखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय हराव सिनाय मोनै सा 25 सुबुं हमनो हानाय जाथाया ओनसोलनि बयखौबो सोमखिखांहोदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बै सुबुंफोरा नलबारिनि सान्थिपुरनिफ्राय धुबुरीनि गुबुन गुबुन ओनसोलाव थांगासिनो दंमोन आरो बिसोर गासैबो कन्स्ट्राक्सन कम्पानियाव खामानि मावग्रा होननानै सन्देह खालामदों। अदेबानि लकडाउननि समाव नलबारिनिफ्राय 5 जिल्ला बारलांना धुबुरीनि लेबारफोरा माबोरै सौहैखो बेनि सोंथि खालामदों ओनसोलनि रायजोफोरा। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि सन्देरलांनाय आरो गोसारनायखौ होबथानायनि राहा नागिरनानै गलपारा जिल्ला बेंगिरिया जिल्लानि माखासे गामि आरो हालामफोरखौ खाथेनो गोख्रोङै बिथोन होदों। मख'दावदि 1 एप्रिलखालि गलपारा जिल्लानि 3 सुबुंनाव कर'ना भाइरास सन्देरजानायखौ रोखायै फोरमान मोननो हादों। जाय सुबुंफोरा दिल्ली निजामुद्दिनाव थांनानै फैनाय। बिसोर बेरामि 3खौ दांदेर दुंदेर खालामनाय आरो खाथि थानाय गुबुन सुबुंफोरा बायजोआव ओंखारलांनो हायैनि थाखाय आरो खाथि खालाफोरा थांदेरनो हायैनि थाखाय गलपारा जिल्ला बेंगिरि मुस्रिमा बर्नाली देखाया माखासे गामिफोरखौ सिल खालामनो बिथोन होयो। गामिफोरा फारियै बागायतारी खोन्दो 3 रेभिनिउ भिलेज, मुसकुरि आरो दहापारा रेभिनिउ भिलेज, कुरिपारा खोन्दो 1 रेभिनिउ भिलेज, नन्देश्वर मन्दिर हाजो, बुरलुंबुथुरनि सेरफां नतुन बस्ति, चन्दरियापारानिफ्राय सतसंग केन्द्रसिम, आगियालामा रड, बिशाल मेगा मार्केटनिफ्राय साबिटाइन हटेल, हासिला सेरनिफ्राय गोविन्दपुर सालासिम।
आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पखौ बृहस्पतिबारखालि नैथि खेबनि थाखाय कर'ना भाइरास टेस्ट खालामो। आमेरिकानि थाखाय गोजोनथाव बाथ्रा दि नैथि टेस्टआवबो हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पनि कर'ना भाइरास रिपर्टआ नेगेटिभ फैदों। मार्च दाननि गेजेर बुब्लियाव डनाल्ड ट्राम्पखौ गिबि कर'ना भाइरास टेस्ट खालामदोंमोन आरो बैयावबो नेगेटिभ रिपर्ट फैदोंमोन। मख'थावदि ब्राजिलनि हादोरगिरिनि माखासे सोद्रोमाफ्रा डनाल्ड ट्राम्पखौ फ्ल'रिडायाव लोगो हमफैदोंमोन आरो ट्राम्पखौ लोगो हमफैनाय सोद्रोमाफोरनि गोबांनावनो कर'ना भाइरास पजिटिभ रिपर्ट ओंखारदोंमोन, जायनि थाखाय डनाल्ड ट्राम्पआ गावनो कर'ना भाइरास टेस्ट खालामजानो रेजिस्टार खालामो। मुलुगखौ मानसि जिबिखौ फोजोबस्रांनो सन्देरलांनाय कर'ना भाइरासजों थैनाया दिनैसिम 53,000निख्रुइबो बांसिनबाय। WHO खारिथि बायदियै 3 एप्रिलनि फुंसिम कर'ना भाइरासजों सन्देरजानाया 10,15,877 सिम बाङो आरो थैनाया 53,218 सिम बाङो। मख'थावदि कर'ना भाइरासजों थैनायनि हारआ 20% सिम बांबाय। दिनैसिम इटालियाव बयनिख्रुइ बांसिन 14,000, स्पेनआव 10,000, आमेरिकायाव 6,000 आरो फ्रान्सआव 5,000निबो बांसिनबाय। भारतआव थैनाया सा 70 सिम बांबाय। मख'थावदि थांनाय 24 घन्टायाव भारतआव सा 14 सुबुङा कर'ना भाइरासजों थैयो। डिब्रुगड़आव दासिमबो कभिड-19 एबा कर'ना भाइरास गैथ'आ। डिब्रुगड़नि सासेबो सुबुङाव दासिम कर'ना बिजानु सन्देराखै। हादोरनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय आरो आसामनि बाहेरानिफ्राय फैनाय डिब्रुगड़नि सा 55 सुबुंनाव कभिड-19 नेगेटिभ टेस्ट जाबाय। दिल्लीनि निजामुद्दिननिफ्राय फैनाय सुबुंफोरनि जोहै आसामावबो कर'ना भाइरासआ गिख्रंथाव महर लानायनि उनावनो 31 मार्च आरो 1 एप्रिल खालि आसामनि बाहेरानिफ्राय फैनाय डिब्रुगड़नि सा 55 सुबुंनि थैखौ लानानै टेस्ट खालामनाय जादोंमोन। नाथाय मैया आरो दिनै थै लानायनि रिपर्टखौ दासिमबो मोनथ'वाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।